राजखान्थि खालामदो होननानै भट नांगौ होननानै सरकाराव पावाराव फैनांगौ होननानै नाङै नाङै बाथ्राफोरखौ नाबां जाबां बाथ्राफोरखौ नंखाय बाथ्राफोरखौ बुंनानै खामानि मावनाया इउपिपिएलनि धोरोम नङा आरो जोंनि पार्सनेल जोंनि मालाबाबो बियो धोरोम नङा बा जोंनि सिन्ता नङा। जोंखौथ' थांनाय इलेक्सनाव गोबां कनस्पिरेसि एबा फान्दायनाय बाथ्राफोरखौ फोनलाबायदों, माखासे बाथ्राफोरखौ नङैखौबो फोनलाबायदों आरो जोङो जिहेतु इथिक्स आरो प्रिन्सिपलखौ बुजियो, दा नंखायनो जोङो बेबायदि खोथाफोरखौ जोङो नाबां जाबां खोथाफोरखौ जों बुंलाबायाखै। राजखान्थियाव मालाबाबो राजखान्थिया स्टेबल नङा, बियो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन थासारि फैयो आरो बै थासारिजों गोरोबनानै खामानि मावनो गोनां जायो। आं थांनाय समफोराव नुदों जे मोनसे हान्जाजों थायोबा बिथाङा मोनसे हान्जाखौ एक्सट्रिमलि एटाक खालामो, माखासे बाथ्रा बुङो, हयथ' बिथांमोना राजखान्थि प्रिन्सिपलखौ बिखोनो होननानै सानना लायो खोमा। दा नंखायनो हारिनि इयुन जोलैया फैबाय थानाय जोंनि लाइमोनफ्रा राजखान्थिखौ खालामनांगौब्ला जों बिथांमोननो माखासे मोजां थासारि होनांगोन आरो बेवहाय इथिक्स आरो प्रिन्सिपलनि बाथ्राखौ डेम'क्रेसियाव बिथांमोनखौ बुजिहोनो हानांगोन। नङाबा राजखान्थिखौथ' खालामनो हागोन, पावारखौथ' लानो हागोन, खिन्थु जि एजेन्डाखौ लानानै जि मिशन भिजनखौ लानानै हारिनि थाखायनो जा बा हादोरनि थाखायनो जा खामानि मावनो फैदों, बियो मालाबाबो जाफुंसार जानाय नङा। अनलि गावनि पावारखौ जेरावनो था जायजोंनो था बिथांमोना पावारखौ लाखिबाय थानो हागोन। आसामाव माखासे राजखान्थिनि दैदेनगिरि दङ, बिसोरखौ माने बोथोर बिगियानि होननानै बुङो, जे दिल्लीयाव सोर सरकार फैगोन बिथांमोना लासैनो माने सोलायना लानो हायो। दा बिनिखायनो बिथांमोननि प्रिन्सिपला बेबायदिनो, बेजों हारिया इयुनाव मा जागोन बेखौसो साननांगौ दङ। आरो बड'लेण्डनि गोबां रायजो राजाफ्रानो जों दायो सावरायदों, गोबां हारिफ्रानो जे थांनायाव जोंनि साननाया एसे गोरोन्थि जाबाय आरो माखासे खोथाखौ जों बुजिस्लाबाखिसै, नंखायनो नेक्स्टआव जेरैखि जाया इउपिपिएलआनो बिटिसिआवबो पावाराव फैफिननांगौ आरो एमएलएखौबो देरहानांगौ, बे मोनसे सिन्ताजों रायजो राजाफ्रा दाबो जोंजों दङ आरो माखासेया दायो गोदानै जोंजों जगदान होनो एबा जोंजों लोगो लाफानो थाखाय आवगायबोगासिनो दं। दाबो जोङो एलायन्स हिसाबैनो खामानि मावगासिनो दङ। नाथाय बिथांमोना थांनाय 5 बोसोराव मोनसे फ्ल'र क'अर्डिनेसन होननानै, एलायन्स नङा, बिथांनि एमएलएफोरखौ एनडिएजों थाफानो थिनदों। दा बेवहाय इन्टारनेलि बिथांनि एजेन्डाया मामोन बा मायाव बिथाङा कमप्रमाइज खालामदोंमोन आं बेखौ मिथिया। जियानो जा, हयथ' बै माखासे सिंनि माखासे सिन्ताधारानि थाखायनो दिनै बिथाङा पावाराव फैनो हादों बा मददखौ मोन्दों। एनडिए एलायन्सनि सायाव नोंथांनिफ्राय मोनथिनो थाखाय नाजागोन। जिहते हाग्रामा महिलारिया जेब्ला गोदान सरकार दादोंमोन, बै समाव बिथाङा बाथ्रा बुंथिदोंमोन जे एनडिए एलायन्सआव थागोन बिपिएफआ जेब्ला इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ बेनिफ्राय नागारहोयोब्लासो, एब्ला बे समाव बिथांखौ जानगार होयोब्लासो एनडिए एलायन्सजों थाफागोन होननानै बुंदों। दा थासारिया माबायदि, नोंथांमोना दंना गैया एनडिएजों? आंबो सानदोंमोन जे जिहेतु जोङो 12टा गासै 12 सिट देरहानानै सरकार दादों, नंखायनो बिजेपिजों दानो गोनां जादों जोङो। आरो बिथाङा जिहेतु 28 मोनबाय, आं सानदोंमोन जे एबसुलुट मेजरिटि लानानै जिहेतु जोंनि गभर्नमेन्ट, जोंनि हारियावनो एबा जोंनि दैदेनगिरिफोरजोंनो सोरजोंबा दैदेनजानाय गभर्नमेन्ट फैबाय, जोबोद मोजां जाबाय आरो बियो गासैबो डिसिसनफोरखौ एकसेटिया लानो हागोन, माने थोंजोङै लानो हागोन। बेखौ नुनानै जोङो जुदियाव बिर'धि पार्टि बा बिथांमोननि हेंथा हान्जा, जोंबो गोसो सिंजों मोजां मोनदोंमोन जे नंमारगौ बिथाङा बेखौ खालामनो हागोन होननानै। खिन्थु इयुनावथ' नुबाय जे बे नङा। बिथाङा देरहाखांनानै हरावनो थांनानै चिफ मिनिस्टार बिथांखौ लोगो हमबाय, उनाव आरो बुंनानै लाबाय जे आंथ' 8 बाजिसिम सिखारा, आरो अखानायै बुंलायबाय जे आं बिथांखौ लोगो हमनाया नंगौ। दा मानो एसेबां अस्थिर जानानै राजखान्थि खालामदों बेखौ आङो मिथियाखै। जोंखौथ' थांनाय इलेक्सनाव गोबां कनस्पिरेसि एबा फान्दायनाय बाथ्राफोरखौ फोनलाबायदों, माखासे बाथ्राफोरखौ नङैखौबो फोनलाबायदों आरो जोङो जिहेतु इथिक्स आरो प्रिन्सिपलखौ बुजियो, दा नंखायनो जोङो बेबायदि खोथाफोरखौ जोङो नाबां जाबां खोथाफोरखौ जों बुंलाबायाखै। राजखान्थि खालामदो होननानै भट नांगौ होननानै सरकाराव पावाराव फैनांगौ होननानै नाङै नाङै बाथ्राफोरखौ, नाबां जाबां बाथ्राफोरखौ, नंखाय बाथ्राफोरखौ बुंनानै खामानि मावनाया इउपिपिएलनि धोरोम नङा आरो जोंनि पार्सनेल, जोंनि मालाबाबो बियो धोरोम नङा बा जोंनि सिन्ता नङा। दा बै समाव बिथांमोना नुदों जे थांनाय 5 बोसोराव जोङो एनडिए एलायन्सआव थानानै सरकार दैदेनबोदों बा थाबोदों, दाबो दङ। 2 एमपि दिल्लीयाव दङ,
सानै सातजन MLA जोंहा एसेम्ब्लियाव दङ दाबो जोङो एलायन्स हिसाबैनो खामानि मावगासिनो दङ नाथाय बिथांमोना थांनाय 5 बोसोराव मोनसे फ्ल'र कोअर्डिनेशन होननानै एलायन्स नङा बिथांनि MLA फोरखौ NDA जों थाफानो थिनदों दा बेवहाय इन्टारनेलि बिथांनि एजेन्डाया मामोन बा मायाव बिथाङा कमप्रमाइज खालामदोंमोन आं बेखौ मिथिया जियानो जा हयथ' बै माखासे सिंनि माखासे सिन्ताधारानि थाखायनो दिनै बिथाङा पावाराव फैनो हादों बा मददखौ मोनदों दा दिनैनि समाव जोंहाथ' स्पष्ट खालामनांगौ गैया जोङो दाबो NDA जों दङ जोंनि राजखान्थि थासारिखौ नायनानै जों इयुनाव थांखि लागोन एसेम्ब्लिनि थाखाय मा खालामगोन मा खालामा दा बे बाथ्राखौ बिथाङासो बुंदोंमोन जे उमुक थायोबा जों थाया उमुक दला थायोबा जों थाया दा बिथाङा मानो थाया होनदो मानो थाखो बे बिथांनिसो बाथ्रा बा बिथांमोननि हान्जानि बाथ्रा आं बेखौ बारा बुंनो साना राजखान्थियाव मालाबाबो राजखान्थिया स्टेबल नङा बियो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन थासारि फैयो आरो बै थासारिजों गोरोबनानै खामानि मावनो गोनां जायो आं थांनाय समफ्राव नुदों जे मोनसे हान्जाजों थायोबा बिथाङा मोनसे हान्जाखौ एक्सट्रिमलि एटाक खालामो माखासे बाथ्रा बुङो हयथ' बिथांमोना राजखान्थि प्रिन्सिपलखौ बिखौनो होननानै सानना लायो खोमा दा नंखायनो हारिनि इयुन जोलैया फैबाय थानाय जोंनि लाइमोनफ्रा राजखान्थिखौ खालामनांगौब्ला जों बिथांमोननो माखासे मोजां थासारि होनांगोन आरो बेवहाय इथिक्स आरो प्रिन्सिपलनि बाथ्राखौ डेम'क्रेसियाव बिथांमोनखौ बुजिहोनो हानांगोन नङाबा राजखान्थिखौथ' खालामनो हागोन पावारखौथ' लानो हागोन किन्तु जि एजेन्डाखौ लानानै जि मिशन भिजनखौ लानानै हारिनि थाखायनो जा बा हादोरनि थाखायनो जा खामानि मावनो फैदों बियो मालाबाबो जाफुंसार जानाय नङा अनलि गावनि पावारखौ जेरावनो था जायजोंनो था बिथांमोना पावारखौ लाखिबाय थानो हागोन आसामाव माखासे राजखान्थिनि दैदेनगिरि दङ बिसोरखौ माने बोथोर बिगियानि होननानै बुङो जे दिल्लीयाव सोर सरकार फैगोन बिथांमोना लासैनो माने सोलायना लानो हायो दा बेनिखायनो बिथांमोननि प्रिन्सिपला बेबायदिनो बेजों हारिया इयुनाव मा जागोन बेखौसो साननांगौ दङ फैबाय थानाय एसेम्ब्लिनि सायाव माबायदि UPPLनि फैबाय थानाय इयुन हारसिं गेलेगोन ना बे समाव एलायन्सजों थानानै नोंथांमोना एसेम्ब्लिखौ बारग'लांनो थाखाय नाजागोन जों दासिम एलायन्सआवनो दङ नाथाय UPPL हान्जा हिसाबै जोंनि MLA फोर जोंनि MP जोंनि हान्जानि MCLA फोर बारग' EM फोर गासैबो दैदेनगिरिफ्रा गासै 15 जि जोंहा एसेम्ब्लि सेगमेन्ट दङ बा सिट दङ बेवहाय खामानि मावगासिनो दङ जोबोद मोजाङैनो मावगासिनो दङ बेवहाय मोननै रोखोमनि खामानि जे थांनाय BTC बिसायख'थियाव जोङो मानो जेनखो बिनि सायाव इन्ट्रस्पेक्सन मानसिफोरजों सावरायनाय माखासे बाथ्राफोरा सोलिबाय थादों गुबुन मोनसेया जाहैबाय जे फैगौ 2026 मायथाइयाव जानो गोनां एसेम्ब्लि जि इलेक्सन बेवहाय जों बोरैहाय देरहागोन दा बिनि थाखाय जोंनि हारिजों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि रायजो राजाफोरजों जोंनि जि खामानि मावनाय जोंनि जि सोमोन्दोखौ गोख्रों खालामनाय आरो थांनाय समाव माखासे बुजिस्लाबै थासारिफ्रा मानो फैदोंमोन बेफोरखौ रायलायनाय बेयो सोलिगासिनो दङ आरो बड'लेण्डनि गोबां रायजो राजाफ्रानो जों दायो सावरायदों गोबां हारिफ्रानो जे थांनायाव जोंनि साननाया एसे गोरोन्थि जाबाय आरो माखासे खोथाखौ जों बुजिस्लाबाखिसै नंखायनो नेक्स्टआव जेरैखि जाया UPPLआनो BTC आवबो पावाराव फैफिननांगो आरो MLA खौबो देरहानांगो बे मोनसे सिन्ताजों रायजो राजाफ्रा दाबो जोंजों दङ आरो माखासेया दायो गोदानै जोंजों जगदान होनो एबा जोंजों लोगो लाफानो थाखाय आवगायबोगासिनो दङ